बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। डिब्रुगड़आव पुलिसआ एटिएमनिफ्राय रां लुथिग्रा सुबुंखौ इनकाउन्टार खालामो। डिब्रुगड़ जिल्ला साबुवानि मिलिटारि इन्जिनियारिं सार्भिस खाथियाव थानाय एसबिआइ एटिएमखौ सासे सिखावा लुथिनो नाजानायाव डिब्रुगड़ पुलिसआ इनकाउन्टार खालामो। इनकाउन्टार खालामजाग्रा सुबुंखौ साबुवा 20 माइल ओनसोलनि 23 बोसोर बैसोनि बिट्टु भुमिस होननानै सिनायथिनाय जादों। एडिशनेल एसपि बिट्टुल सिटेया फोरमायनाय बादिब्ला हर गेजेराव एटिएमखौ सोरबा दुथाङा बुफायगासिनो होनना पुलिसनो एसपिआ खौरां हरो। बे खौरांखौ मोननानै पुलिसआ सिग्रोमनायखौ जागायो। एटिएम लुथिग्रा सुबुङा पुलिसखौ नुनानै सिखाजों पुलिसखौ गाग्लोबो। पुलिसआ गावनि रैखाथिनि थाखाय गुलि गावनो गोनां जायो। पुलिसनि गुलिया एटिएम लुथिग्रा सुबुंनि आथिंनि जोरायाव नाङो आरो गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। बेबादि एसबिआइ एटिएम लुथिनाय जाथाया दिनै नगाव जिल्लानि राहायावबो जायो। दतमा बरागुरि गामि ओनसोलाव रायजो राजाफोरा गेल इन्डिया प्राइभेट लिमिटेड कम्पानिनि सायाव खुद्रिखांदों। गेल इन्डिया प्राइभेट लिमिटेडनिफ्राय पाइपलाइननि मुङाव हा हगारनाय फैसाखौ मोनफुङैनि हा बिगोमाफोरा अजद होदों। कक्राझार जिल्लानि दतमा सार्कलनि बेंखनाव थानाय दतमा बरागुरि गामियाव गेल इन्डिया प्राइभेट लिमिटेडनि पाइपलाइननि मुङाव हा हगारनाय बिगोमाफोरा कम्पानिनिफ्राय हा हगारनाय आरो बिफांनि रां मोननांगौखौ मोनफुङैयाव खुद्रिसारनाय दिन्थिफुङो आरो पाइपलाइननि मावनो लानाय खामानिखौ बन्द खालामना पुलिस आरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोमजियो। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ थाबैनो गावसोरनि जेंनाखौ सुस्रांना होनो खावलायो। बर'नि गेजेराव गोदानै फरायसा आफाद दानो नागिरनायखौ लानानै बर'नि गोबां दैदेनगिरिफोरा बेनि सायाव गावबा गावनि बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोन्दों। बिनि सायाव बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया खुगा खेवनानै बुङोदि आंहा कुनु प्रकारै सापर्ट खालामनो हाया। राजखान्थिया गावस्रा गावस्रि थुख्रा थुख्रि जिखि जाया जाथिनि सम्पति जाथिनि धोन फरायसा आफादखौ बुखावनानै फरायसा आफाद बानायनो नागिरनायखौ कुनु दिन सापर्ट खालामनो हाया। बेखौ गनायनो हाया। बे गोरोन्थि जागोन। बे जाथिनि थाखाय जोबस्रांनाय लाबोनायनि बादै जेबो जानाय नङा होनना गिबि खेब बर' सावथुनखौ असमिया रावजों दाब खालामनानै हगारबाय। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिनि दिथा होनाय सावथुन बिस दा बर' सावथुनखौ दानिया बर'नि अनगायै असमिया रावबो नुनो मोनसिगोन। 45 मिनिट गोलाव बर' सावथुन बिस दा पयजनखौ गिबि खेब असमिया रावजों दाब खालामनानै मैया हगारबाय। मख'नो गोनांदि बे सावथुननि सल'खौ लिरदों बिथां फैलाजे बरगयारिया आरो दिथा होदों बिथाङानो। बे सावथुननि गेजेरजों आथिखालाव लाइमोनफोरा ड्राग एडिक्ट जानायनि सायाव मोनसे मोजां मेसेज होनाय नुनो मोन्दों आरो बे सावथुना रायजो राजाफोरनिफ्राय गोबां अनसायनायबो मोननो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।